खुलुमबाय बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो आङो बरायना लाबाय नैबे समाव आङो साउथ कामरुपनि बेन्दोङाव थानाय नैबे 2 नं कुकुरमारा गामि बे गामियाव आं दंफैयो जाय बिथांमोना नैबे 10 थारिखआव जे जाना थांनाय नैबे हाग्रा बिफाननि जे मैदेर होनायनि नामाव सासे उन्दै गथ' जाय उन्दै गथ'आ 2 बोसोरल' जाबाय बे 2 बोसोर जानाय गथ'खौ मैदेर होनायनि नामाव दिगुलियाव जिउ गोमादोंमोन दा बेनि बे न'खराव आङो दंफैयो दा बिथांमोननि न'खरनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों केमेरानि हेफाजाबजों नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो नागिरदों नैबेहाय जायराब्राब न' मोनसे आरो लोगोसेनो बेवहाय नोजोर होयोब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय बिथांमोननि न' आरो बिराद माने मोनसे थासारि जाय थासारिखौ नायोब्ला नोंथांमोना नुनो मोन दुखु नांगोन गोसोआव दुखु नांगोन दा बिथांमोननि जे न'खरनि जे थासारि बे थासारिया जोबोदनो जे गाज्रि मोनसे थासारियाव दङ न'खरनि गासैबो सुबुंफोरनि जे दुखु बे दुखुखौ नोजोर होयोब्ला बेवहाय नुनो मोनगोन सिरि जाजोबनानै दङ न'खराव जिहेते बिथांमोननि जाय नैबे मालबिका जे दैमारि बे दैमारिया दासिमबो GMCआव दाबो सिकित्सा लागासिनो आरो बिनिनो जे न'खरनि जे सुबुं बे सुबुंफोरा बेवहाय दङ आरो नैबे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो बिथांनि जे न' मालबिका थामहिनबा नैबे आर्मि जे मुंख्लं जानाय जे न' बे न'खरनि गासै थासारिखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बिथांमोननि हान्जा बे हान्जाया बेवहाय दुखुथिया न'खर बे न'खराव खबर लाफैदों खौरां लाफैदों जे मा थासारियाव बिथांमोना दङ बेवहाय बिथांमोना खौरां लाफैदों आरो रायजो बिथांमोननि न'खरनि जे सुबुं बे सुबुंजों सावरायजों दा माबायदि थासारियाव बे दङ बेखौ बिथांमोना सावरायफैदों आरो लोगोसेनो बेवहाय बे ओनसोलनि गुबुन गुबुन दल संगठननि दैदेनगिरिफोराबो दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे फैफादों आरो बेवहाय स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' आरो बेवहाय नुनो मोन्दों बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बर' बिथांखौ बेवहाय नुनो मोन्दों आरो बेवहाय दुखुथिया न'खर बे न'खरनि सुबुंफोरजों बिथांमोना सावरायदों आरो सुलाद लादों जे थासारिया माबायदि जानाय आरो माबायदि बे थासारियालागै मोनहैदों बेखौ बिथांमोननिफ्राय सुलाद लादों आरो बे दुखुथिया जे सुबुं बे सुबुंनि जे ट्रिटमेन्ट लानाया माबायदि थासारियाव दं बेखौ बिथांमोना सुलाद लादों नैबे समाव आं बड'लेण्ड बुब्लि हेफाजाबजों नैबे आरबि दैमारि बे दैमारिनि बे बिबथैजों आङो सावरायनो नाजागोन आरो एक्चुवेलि जाथाया माबोरै जानाय आरो माबायदि जानो मोनखो बिथांनिफ्राय आङो मिथिना ঘটনাটো কেনেকুৱা হ'লে আপোনাৰ এইটো কৈ দিব নেকি ঘটনাটোতো মই সেইখিনি টাইমত নাছিলোঁ তেতিয়া বৰ্তমান মই খেলা চাব গৈছিলোঁ এটা টাইমত 3:30মান বাজিছিলে তেতিয়া 3টামান বাজিছিলে তেতিয়া তাৰমানে অকস্মাত ফোনটো ইয়াৰ পৰা গ'লে মানে মানুহবিলাক হ'লে মানে গুলি লাগিছে বুলি কিনে মানে কৰিলে তাৰপিছত তাৰ পৰা অকস্মাত দৌৰা ধাপৰাকৈ আহিলোঁ তাৰ পৰা আহি মানে দেখা পালোঁ তেতিয়া মানে পোৱালিটোতো নাই মাইনাটো নাই এতিয়া বৰ্তমান জাগাতে স্পট হৈছে আৰু মানে বৌয়ে আৰু চিৰিয়াছ মানে বকত লৈ গ'লে বকত লৈ যায় মানে বকৰ পৰা ৰেফাৰ কৰি দিলে গুৱাহাটীত এতিয়া জিমচিএইচত আছে এতিয়া কেনেকুৱা আহি আছে মালবিকা মানে গলত গুলি লগা হৈছিল কেনেকুৱা অৱস্থাত আছে কেনেকুৱা মানে কেনেকুৱা চলি আছে ট্ৰিটমেণ্ট হস্পিটেলত চলি আছে এতিয়া বৰ্তমান ট্ৰিটমেণ্টটো GMC মানে ICUত হৈ আছে ট্ৰিটমেণ্টটো আৰু মানে সেনেকুৱা ট্ৰিটমেণ্টটো চলি আছে সকলো বিভাগৰ ডক্টৰবিলাক চাই আছে এতিয়া বৰ্তমান পাৰ্চনেলি মানে ক'ব পৰা নাই আৰু এতিয়া মানে নৰ্মেলত নাছি মানে সেইটো ক'ব পৰা নাই বাকী বৰ্তমান ট্ৰিটমেণ্টটো চলি আছে যদি চৰকাৰে আৰু মানে চৰকাৰক অনুৰোধ কৰিছোঁ যাতে ভালকৈ ট্ৰিটমেণ্ট কৰে আমাৰ বৌটো ঘৰত গুচি আহে মানে সেইটোৱে কামনা কৰোঁ আৰু মই চৰকাৰক মানে কৰোঁ আৰু আবেদন জনাওঁ আৰু চৰকাৰক বাকী দোষী শাস্তি পাব লাগে উচিত তদন্ত কৰিব লাগে দোষী যাতে শাস্তি পায় উচিত তদন্ত কৰি মানে চৰকাৰে আমাৰ যি দাবী যি তদন্ত দিছে চৰকাৰে সেইটো মানে মানিব লাগে তাৰ কাৰণে মানে অনুৰোধ জনাওঁ মই আমাৰ ঘৰৰ ফালৰ পৰা আমাৰ গাঁৱৰ ফালৰ পৰা মই কি ক'ম আৰু नैबे समाव बिनिनो नैबे आरबि दैमारिनि बिबथै बिथांजों सावरायबाय आरो बिथाङा जायबा माने दुखि बे दुखिया मोजाङै सास्ति मोननांगौ बे बाथ्राखौ बुंदों आरो बिनि ट्रिटमेन्टआ गुवाहाटीनि GMCआव सोलिबाय दं होननानै बुंदों नैबे समाव आं बिनिनो नैबे समाव आं मिथिनो लागै কি ক'ব আপুনি এতিয়া আৰু মোৰ নাতি হয় আৰবি दैमारी গুলি খাইতো মৰিলে এতিয়া আমাক ন্যায় লাগে
আৰু চৰকাৰৰ ফালে যেন মোৰ বোৱাৰীটো জেমচিত আছে এতিয়া ভাল ট্ৰিটমেণ্ট কৰি চাব লাগে আৰু ভাল হৈ কিনে ঘৰত আহিব লাগে সেইখিনিকে বিচাৰোঁ আৰু আমি এতিয়া গৰীব মানুহ এই মোৰ বোৱাৰীৰ এটা ল'ৰা আছে এইটোৱে চোৱা চিন্তা কৰি থাকিব লাগে এতিয়া আপোনালোকৰ ঘৰত বহুত দুখীয়া হয় কেনেকৈ ট্ৰিটমেণ্ট কৰি আছে গুৱাহাটী GMCত এতিয়া বৰ্তমান চলি আছে কেনেকৈ কৰিছে আপোনালোকে যিহেতু অকস্মাতকৈ ঘটনাটো হৈ গ'ল ঘটনাটো হৈ যোৱাৰ পিছত ইয়াৰ পৰা এম্বুলেঞ্চত লৈ গ'ল লৈ যোৱাৰ পিছত তাতে জেমচিত ভৰ্তি কৰিলা খৰচা পাতি কেনেকৈ কৰিছে আপোনালোকে খৰচা পাতি এতিয়া কেনেকৈ কৰিছে মইতো সেনেকৈ নাজানো এতিয়া মোৰ ল'ৰাটো জানে তাতে গুৱাহাটীতে আছিল আজি আহিছে কেনেকৈ দোষীক শাস্তি দিব লাগে আৰু তদন্ত কৰি হেৰি কৰিব লাগে আৰু ক'বই নাজানো ভালকৈ এতিয়া আৰু ঘূৰাইতো নাপামেই মোৰ হেৰিটোক আৰবি দুইমাৰি মোৰ নাতিটোক আমাৰ তাৰ বিষয়ে অলপ চৰকাৰে সাহাৰ্য পাব লাগে সেইখিনিয়ে মোৰ ক'ব লাগে नैबे समाव दुखुथिया जे न'खर आरबि दैमारिनि जे न'खर बे न'खराव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय खौरां लानो फैदों आरो नैबे समाव बेवहाय आंजों लोगोसे दंफायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां खनिन्द्र बर' बिथाङा दङ नैबे समाव दुखुथिया न'खराव नोंथाङा बेवहाय बाहागो लानानै थामहिनबा बिथांमोननि न'खराव फैनानै मा बुंनो नागिरगोन दा बिथांमोननि थासारिखौ नायोब्ला खोब मोजां बे थासारियाव नङा दा बे हिसाबाव नोंथाङा मा बुंगोन बे सरकारखौ दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायजों जे आरबि दैमारि जाय उन्दै हिन्जावसा गथ'आ दाखालि माने फरेस्टारनि सिलाइनि गुलिजों दाय गैया हुसियैनो जे जिउ गोमानो गोनां जाबाय आरो आरबि दैमारिनि बिमा मालबिका दैमारि बिथां माने बै आरबिनि बिमायाबो गुलि नांजानानै दिनै हस्पिटालाव थानो गोनां जादों दा बे न'खराव जोङो दिनै खबर लानो उदिस लानो आरो न'खरनि दुखुजों जोङो एसे दुखुखौ बाहागो लाफानो होननानै जोङो दिनै बेवहाय नुजाफैनाय जादों दा बेवहाय जोङो दिनै हाबाफारि हिसाबै दहाय एसे सिगाङाव जोङो धर्ना रेलि हाबाफारि जोङो लानाय जादोंमोन जे जेरैखि जाया बे माने घटनायाव जड़ित थानाय जिखिनि फरेस्टार बा फरेस्ट माने जे माने मा होनो बिदिखौ सिकिउरिटि बिथांमोनखौ माने मोनसे इनकुवारिनि आवथायाव लाबोनायनि गेजेरजों बिथांमोनखौ हाइ लेभेल मोनसे इनकुवारिनि गेजेरजों हाइस्ट लेभेलनि मोनसे माने पानिशमेन्ट होनांगौ जों बेखौ दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो मालबिका दैमारिया जितु दिनै हस्पिटालाइज जानानै दङ बिथांनो नांगौ बायदि जे प्रपार ट्रिटमेन्ट बेखौ होनाय जाथों जोङो सरकारनि खाथियाव जोङो दाबि दैखांदों आरो नैबे न'खरा इयुनाव मोजाङै सोलिलांनो हानांगौनि थाखाय सरकारनि थोरोबनिफ्राय नांगौ बायदि थोजासे राङारि मोनसे अनसुंथाइनि राहा बेखौ खालामना होनाय जाथों जोङो बेखौ दाबि खालामदों जोङो न'खराव गिदिंफैनानै जोङो खुब माने बेवहाय दुखु मोनफैदों जे सासे बेवहाय माने उन्दै गथ' 9 बोसोरनि आरबिनि बिदा दङ जाय गथ'आ माने दिनै थाखोनैयाव फरायो बेखौबो जोङो दिनै लोगो मोनफैनो हादों दा न'खरनि जिखिनि रांखान्थिनि हालोद बा न'खरनि जिखिनि अबस्था बियो खुब माने दुखु गोनां दिनै गथ' जोनोम होखांनायनि उनाव माने आरबिनि सायावबो बिमा बिफाया थोजासे हयथ' मिजिं दङमोन जे गिदिर गोलाव खालामनायनि गेजेरजों न'खर दानायनि बा न'खर संसार सोलिलांनायनि गोरों गोरा खालामनायनि नाथाय बेवहाय फरेस्ट माने बिफाननि जिखिनि माबा फरेस्टारफोर बिथांमोना जेबायदि दाय गैया हुसियैनो मैदेर होखारनायनि मुङाव दिनै बिथांमोना जे आन्दामन्दै जे गुलि गावनाय बेजों जिउ गोमानो गोनां जानाय बे जाथाया खोब दुखु गोनां जादों बेखौ जोङो दुखु फोरमायदों आरो जोङो गोख्रों रावजों जोङो सोंखारिदों बेफोरबायदि जाथाया जेन इयुनाव रावनिबो जिउआव बा रावनिबो मोखाङाव जानो हाया बेनि थाखाय दायनिगिरि बिथांमोनखौ साजा होथारनांगोन जेरैखि जों मिथिदों दिनै DFO जों मिथिदों बेवहाय माने फरेस्टार बिथांमोनखौ बे माने जिखिनि कान्ड जानाय बे कान्डनि बिथांमोननिबो दाय दङ होननानै जोङो मिथिदों आरो बिथांमोननि जे थांनाय समफोराव माखासे बिथिंफोराव माखासे इनसिडेन्टफोराव नेग्लिजेन्सि खालामबोबाय थानाय बेखौबो जोङो मिथिदों जे बिथांमोना मैदेर बा जुनादनिफ्राय मानसिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जिखिनि प्रिकसन लानांगौ बा बिथांमोना
जिब जुनारखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जिखिनि प्रिकसन लानांगौ बा हाग्रा बिथिंखौ बिथांमोना रैखा खालामनांगौनि थाखाय जिखिनि डिपार्टमेन्टेल खामानि मावनांगौ थांनाय समफोराव बिथांमोना नांगौ बायदि हाबोआखै होननाय जों मिथियो बिथांमोना गावसोरनि फरेस्ट बिड अफिसाव गावसोरनि अफिसाव लोङो जायो बायदि मैया रंजायो सोलाय गावफुंनाय जायो बेफोरबायदि थासारिफोरखौ जोङो मिथिदों थारैनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ मोनसे प्रेस्टिजियास मोनसे डिपार्टमेन्ट बेबायदि डिपार्टमेन्टखौ बदनाम खालामदों जाय अफिसारफ्रा जाय माने फरेस्टारफ्रा बिथांमोनखौ गोख्रों मोनसे सास्ति होआब्ला बेफोरबायदि जाथाया जाबाय थागोन दा बेखायनो जोङो फरेस्ट मिनिस्टारजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोनखौ जोङो खावलायदों आरो दिनै जोङो सरकारखौ खावलायदों जे जाय बिमाया दिनै हस्पिटालाइज जानानै दङ बै बिमाखौ जोथोन लानो थाखाय खबर लानो थाखाय दासिम थाङाखै रावबो बिथांमोना थांनांगौ जोङो दिनै बे माने न'खर दावबायनायनि गेजेरजों बेखिनि बाथ्राखौ बुंदों नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा जायबा माने बेवहाय भिक्टिमनि न' दुखुथिया नैबे आरबि दैमारि न'खराव फैनानै बिथाङा दाबि खालामदों जे जाखिनि बेवहाय नैबे दुखुथिया जे न'खर बे न'खरा जाखिनि जास्टिस मोननांगौ बे जास्टिसखौ मोनफुंनांगौ आरो लोगोसेनो जे बेवहाय न'खराव जे दा ट्रिटमेन्ट लाबाय थानाय बे ट्रिटमेन्ट लानायखौ सरकारनिफ्राय मोजां नोजोर होनांगौ होननानै बिथाङा फोरमायदों क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6003099192 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिस बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design impart training to all students and educated unemployment youths home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192. बड'एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बड'एलबाम बे बड'एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजिरा बर'खौ बे बड'एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन।